आसामनि बिजेपि राजखान्थि हान्जाया डुप्लिकेट बिजेपि राजखान्थि हान्जासो अरिजिनेल बिजेपि राजखान्थि हान्जा नङा। बे बाथ्राखौ बुंथिदों बिथां बावैसो सिगाङाव इउ पिपल राजखान्थि हान्जायाव हाबनाय जे डक्टर आर.एन. सिन्हा बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जायाव एबा आसामनि बिजेपि राजखान्थि हान्जायाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय फैनानैसो ज' जाफैदों। कंग्रेसनिफ्राय एजिपिनिफ्राय आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय फैनानैसो बिजेपि राजखान्थि हान्जायाव हाबफैदों आरो बिथांमोना अरिजिनेल बिजेपि राजखान्थि हान्जा नङा, डुप्लिकेट राजखान्थि हान्जासो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आर.एन. सिन्हा बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिटिसि ओनसोलाव एबा बिटिसि ओनसोलनि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरखौ बिथां बिजेपि राजखान्थि हान्जाया मोजां नोजोरजों नाया आरो बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जा बे बिजेपि राजखान्थि हान्जाजों एबा बे समाव बिथांमोनजों एलायन्स थानायनिख्रुइ थायैआनो साबसिन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आर.एन. सिन्हा बिथाङा बाथ्रा बुंथिदों एबा गावारिनि खोन्दोनि महरै बिथाङा बाथ्राखौ फोरमायथिदों जे बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाया आसामनि बिजेपि राजखान्थि हान्जाया गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय फैनानैसो ज' जानाय आरो बे अरिजिनेल नङा डुप्लिकेट बिजेपि राजखान्थि हान्जासो खालामबाय दङ आसामाव होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आर.एन. सिन्हा बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बिटिसि ओनसोलाव रैखाथि गोनां पलिटिकल पार्टी दं होननानै बुङोब्ला इउ पिपल राजखान्थि हान्जा आरो बिपिएफ राजखान्थि हान्जा बिथांमोनासो बे समाव बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बिटिसि ओनसोलनि थागिबि सुबुंफोरखौ बिथांमोनासो रैखाथि होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथांमोना एबा बिजेपि राजखान्थि हान्जाया बिटिसिखौ बा बिटिसि ओनसोलनि थाखाय बिथांमोना मोजां साना होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आर.एन. सिन्हा बिथाङा। এনডিএৰ লগত নাথাকাটো এতিয়া এইটো হাইকমাণ্ডে ওপৰত সিদ্ধান্ত ল'ব, কিন্তু বিশেষকৈ মই কেন্দ্ৰীয় উপসভাপতি হিচাপে যিহেতু নিযুক্তি পাইছোঁ, গতিকে মোৰ মতটোহে মই প্ৰকাশ কৰিম। আমি বিজেপিটোৰ নিজস্ব কোনো দল হিচাপে, কাৰণ বিজেপি ইজ কনষ্টিটিউটেড বাই এজিপি, কংগ্ৰেছ, গোটেইকেইটা পলিটিকেল পাৰ্টিৰ ভাগৰাবিলাক আহি পেলাই তাতে বিজেপি গঠন কৰে। বিজেপি বুলি এটা দল যে আছে অসমত, সেইটো আচলতে অৰিজিনেল বিজেপি একো নাই, চব ডুপ্লিকেট বিজেপি। গতিকে এওঁলোকে যিটো কাম কৰিছে অৰিজিনেল বিজেপি এইটো ছাপৰ্টেও কৰা নাই। গতিকে এই বিজেপিৰ একচুৱেল কোনো অস্তিত্বই নাই। গতিকে মই ভাবোঁ এই পাৰ্টিটোৰ লগত সম্পৰ্ক ৰখাটো এইটো সিদ্ধান্ত ল'ব হাইকমাণ্ডে, কিন্তু মই নাভাবোঁ, কাৰণ আমাক বিটিচিৰ অত্যাচাৰ কৰা পাৰ্টি একমাত্ৰ বিজেপিয়ে। আগতে কংগ্ৰেছৰ লগতো কৰিছিলে, মাননীয় প্ৰমোদ বৰদেৱ আৰু হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰে তেওঁলোকৰ কংগ্ৰেছৰ লগতে সম্পৰ্ক আছিলে, তেওঁলোকে এনেকুৱা অত্যাচাৰ কৰা নাই। কাৰণ মই এটাই উপলব্ধি পাৰিছোঁ, ৭০ বছৰ মানুহে কংগ্ৰেছক নিৰ্বাচিত কৰিছিলে, এই কথাটো ১২ বছৰত বুজি পাইছে যে বিজেপি কিয় নিৰ্বাচন নকৰিলে, সেইটো হৈছে কথাটো। আৰু গতিকে কাৰণ মষ্ট কমিউনিয়েল পাৰ্টি হিচাপে মইতো সমৰ্থন নকৰোঁ এইটো পাৰ্টিক, সেইটোৱেই কথাটো। আৰু